खारबाय हनै मोसौआ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मैया बे चेनेलाव दा नैबे समावहाय आङो नैबे बालाबारियावहाय मानो थाखाय फैदों नोंथांमोना आङो दान्दिसे समनि उनावहाय देखायलांगासिनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समावहाय खावलायनाय जाबाय दा दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जों गामिया थांनाय बोसोरावहाय सुक्लाय दैमाजों फुरा माने माथावरि सिफाय जानानै गोबां माने हालाय हाफाय जादोंमोन दा बे दैमाखौ प्रटेक्सन होनो थाखाय बेसेबांबा गिदिर मोनसे माथावरि खोगासिनो दङ दा बे माथावरिखौहाय माबायदि बानायनाय जादों आं बेखौ नोंथांमोननो नैबे समावहाय आङो दिन्थिलांनो थाखाय आगबारिदों आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो बिनि थाखाय आं मिजिं थिनाय थाबाय आरो चेनेलाव जायफोर बिथांमोना गोदान आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक खालामो कमेन्ट खालामो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समावहाय खावलायनाय जाबाय स' फैदो बिदिबा जों स्टार्ट खालामलांदिनि वाव बेनो जाहैबाय जों गामि आङो फुरा जों गामिनि सानजाथिंजाय मोनसे माथावरि खोगासिनो दङ दा बेखौ आङो नायनो थांनो नागिरदों थांनाय बोसोराव बिराद गिदिर दैबाना जानानै फुरा माबा खालामजोबलांदों बाला गोरान फबनानै गालांजोबदों दा आङो बेखौनो नायनो थांनि माथावरि खोगासिनो दङ बिराद गिदिर खोदों होननानै बुंदों दा माबायदि खोदों बेखौ आं नोंथांमोननो नैबे समाव आङो दिन्थिलांनो सेस्था खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा आङो नायनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि खोदों आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो सेस्था खालामगोन नैबे जाहैबाय जों गामिनि गोथैसालि बेयावहायनो जों गामियाव जेसेबां मानसि थैयो बेखौ सावनाय जायो आरो फबनाय जायो नै नायलाय आं बेनिनो गेजेरजों दा हान्थिलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माथावरिया एकदम जे गोजानथाराव दङ माबा माबि दो दोख्ला दंलाजोबो नैबे थालिर बागानमोन लोगोफोर बेखौबो फबनानै गालांजोबदों बेनिफ्राय दायो बियो गोजौ गोजौ जाजोब्बाय आरो थालिराबो थैजोब्बाय हनै माथावरिया नैबेनो नैया खोगासिनो दङ कमप्लिट जायाखै आंबो गाखोहैना नायगोन नैबेनो लोगोफोर माथावरिया नै बेसे गुवार खोदोबा आं गाखोनानै देखायथारनि नोंथांमोननो बिराद गिदिर सोमलि दंफां दङमोन बेयावहाय दाननानै सोर लांखोबा नैबेनो माथावरिया सुक्लाय माथावरिनि फुरा खर'आव आङो मोनफैथारबाय दा आङो नोंथांमोननो नैबे समावहाय बे माथावरिखौ खोनानै माबायदिहाय बेखौ प्रटेक्सन होनो नागिरदों बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों नै नाय नोंथांमोना नै बेसेबांबा गिदिर गिदिर बस्था बेयावहाय जाबदों नै मा बस्था बियो जिअ' बस्था होनना बुङो नामा गोसोम गोसोम गोजा नै बेयाव गासैबो हा सोजोबनाय जादों हा सोजोबनानै फुरा माने बेखौ सुथेनानै फिटिं खालामनाय जादों नैया नाय नै बिराद गोथौ जावनानै होदों जुदि बेबायदि दोनोब्ला बेयो थारैनो प्रटेक्सन जामारगोन ना जामारा बेखौ नोंथांमोना एसे कमेन्ट हरनानै जनायहरदो बेयावहाय जुदि एसे नेट होनायबा एसे मोजांसिन जागौमोन खिन्थु नेटखौ बेयावहाय होनाय जायासै उनावसो मा बेबस्था लायो बेखौ आं मिन्थिथ'वा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आं देखायलांगोन नोंथांमोननो नैथिंनो माथावरिया बेनिफ्राय बिनि आगोलावहाय नैया बे जिअ' बस्थाफोरखौ माने जाबनानै होनाय जादों आरो नैबे जाहैबाय जों गामिया आगोल माने प्रटेक्सन होनाय बिराद माने खस्थ' बेखौ माने प्रटेक्सन होनाय जादोंमोन ओरैबायदि गिदिर देरनानै गामिखौनो लोमसावजोबदों बै समावहाय बस्थाखौबो मोजां सोनानै मोजां सिजोल माने जाबनाय जायाखै माथावरिनि अबस्था आरो नै ओरैजाय आगोलावबो दंबावो जोङो बाख्नायनांगोन आरो बुंनानैबो लानांगोन नैबे
माथावरियाहा बिटिआर गभर्नमेन्टनि दारै जादों होननानै जोङो नैबे समाव बुंनानै लानांगोन। मोजां मावनायखौ मोजां मावनाय होननानै जोङो बुंनानै लानांगोन आरो गाज्रि मावोबाथ' जोङो गाज्रि होननानै जोङो बुंखागोन। दा जिहेतु नैबे माथावरिखौ बानायनानै होदों, बे नैबे ओनसोलथिंजाय मैखोम बर' गामिफोर दङ। बे मैखोम बर' गामियाहा नैबे सुक्लायनि दारैनो बिराद माने टेनसन जानानै थायो। मानो होनना बुङोबा माला समाव मा जागोन जेबो बुंस' हाया। गोबां अखा हायोब्लानो बियो ओरैबायदि माने दोहौ जानानै फैयो, बेयाव माथावरि साथावरि जेबो माने लाखिनो हाया। दा नैबे जिबायदि बस्था जाबदों, नै नाय नोंथांमोना बेसेबांबा गिदिर गिदिर बस्था जाबदों बेयावहाय। दा बे बस्थाया बे दैखौ प्रटेकसन होनानै लाखिनो हागोन ना हाया, दा आङो एसे सन्देह दङ। दाथ' जेबो जोङो बुंनो हाया। थारैनो बे सुक्लायखौ माने प्रटेकसन होनानै लाखिनो हागोन ना हाया, दा बेखौ जोङो इयुनावहायसो जोङो नुलांबाय थासिगोन। बिनि उनावहाय ओरैजाय सायावबो बेखौ जाबलांबाय थागोन होननानै बुंदों। आसा खालामो बे माथावरिखौ जाहाथे जाय बिथांमोना मावदों मोजाङै मोजां मावनानै कमप्लिट खालामनानै होयो आरो गासैबो रायजो राजाया जेरैबायदि लुबैदों बेबायदि जाहाथे मावनानै होयो। बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाय बिथांमोना खामानि मावदों बिथांमोननिसिम माने रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आरो। आङो बस्थाखौ खैथा जादों बेखौ आङो सानलांनि। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 लोगोफोर आङो सानलांबाय थादों 118 जाबाय दा आरो नै आगोलाव दंबावो ओरै उनथिंजाय जाबलांबाय थादों फुरा फारि फारि आङो दिन्थिलांगोन बेसेबां जाबनो हाखो बिसोरो मास मोनसे जाबाय होननानै बुंदों 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 1 2 3 4 5 6 7 8 9
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 38, 39, 40, 41. बस एशियन एती ही कैसे होता क्या कर रहे सर आप 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. Nation 300 जाबाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82. नैबेसिम 382 मोनबाय आङो. नैयाव नैबे बस्ता गिदिर गिदिरखौ गासै 382 जाबबाय. दा बिनि उनावहाय नैबे साथिंजाय आरो आथिं जाबलांबाय थागोन होनना बुंदों जिअ बस्ताखौ. दा सुक्लायखौ मोजाङै प्रटेक्सन होनानै लाखिनो हानायबा बिराद गोजोननाय मोनगौमोन. नायलांनोसै माबायदि जायो नैबे माथावरियाहाय. इयुनाव आङो मोजाङै फैनानै नोंथांमोननो देखायलांगोन. दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो माथावरिखौ एसे आङो दिन्थिनोसै. नै बेनो माथावरिया. नुदोंना नै नाय बेसेबांबा गुवार खोदों नैबे माथावरिखौहाय. नै नाय गिनानै चिक्कारबाय हनै मोसौआ. माथावरिया गासै 3 किल'मिटार जागोन होननानै बुंदों. 3 किल'मिटारनि बारगोनसो नामाथाय. दा जा हक खामानियाल' मोजाङै जाथों. आरो हरैजाय माने निदुवाथिं थांनाय बे लामाथिंबो गोबां माने खुरखाजोब्बाय. गामियाव टटेल 100 घरनि एसे बारबाय. बिराद गिदिर गामिया. नैबे फुरा जों गामिनिनो हा गोजा आरो बेयावहायनो आबाद मावै दाङै जों गामिया जोबोद मोजाङै माने सोलियो. दा बे हाखिनिखौ गासैखौबो नैबे सुक्लाया
माने माथावरि सिफायनानै फबनानै गालांजोबदों। नाय नोंथांमोना एकदम गासैबो बालाबारि गोजा। जोंहानि हायाथ' बेखिनियावनो गासै 18 बिगा दङमोन नैखिनियावनो। दा बे 18 बिगा हाखौ गासैखौबो माने फबनानै गालांजोब्बाय। जोबोद दुखुनांथाव लोगोफोर। नैखिनियावबो जोंहानि हा दङ, बेयावहाय 5 बिगा दङ। दा आङो एसे आगोलथिं थांथारबावनि। नाय नोंथांमोना गासैबो नैबे फैलाव फोथार गोजा आरो गासैबो दंफां लाइफाङानो थैजोब्बाय। नैथिंबो माने दंफां फांनैसो दङमोन, बेफोरबो फुरा गोरान जाजोब्बाय। आरो नै बेयावहायबो गाम्बारि बागान दङमोन, बेबो फुरा माने थैफ्रामजोब्बाय। फांफा फांनै दङ, थांलांसिगोन खोमा। आरो माखासे बिफां लाइफांफ्राथ' माने थैलांजोबखाबाय फबजानाया। आरो नैबे माथावरियावहाय गोबां माने बिफां लाइफांफोर दङमोन, बैग्रि सोमलि दंफां बिराद दङमोन। दा बे गासैखौबो माने उथायजोब्बाय। नाय नोंथांमोना फुरा माने लांदां गोजासो नुजोब्बाय ना लोगोफोर। गोबां माने खहा जाबाय। दा बेयावहाय नैबे माथावरिया जाखांनायनि उनावहाय बेयावहाय दंफां लाइफांखौ गायना होफिनबा एसे मोजां जागौमोन। मानो होननानै बुङोब्ला आबहावायाबो बेजों लोगोसे गोग्गोयै थायो बिफां गायनायजों लोगोसे। दा बेखायनो बेयावहाय बिफां लाइफांखौ गायनानै होफिनोबा बिराद माने मोजां जागौमोन आरो। नैबे फुरा गाम्बारि बागान गोजामोन। बे गाम्बारि बागाना दैजों फबजाजोबनानै फ्राय माने थैफ्रामजोब्बाय। ओमफ्राय फांफा फांनै दङ, बे फांफा फांनैया थालांसिगोन खोमा आन्दाजाव। जोबथारनायाव आङो आंनि गय बागानावहाय सफैबाय। माथावरिया हनै बै खाथियावनो खामानि मावगासिनो दङ। आरो नैबे जाहैबाय आंनि गय बागान। एकदम नै रानस्रावस्राव जाना दङ। जिबौ दं नामाब्रा? आयु माथो जि स्र' मोजां नुदो। देरजोब्बाय। नेक्स्ट बोसोराव नै फिथाइ होगोन। नै बिबार लाबाय। नै बिबार लाजोब्बाय। सेसा थायोलै आंनि बे बागानाव, माने बारा माबा खालामनाय जायाखै नालाय, साफा खालामनाय जायाखै नालाय सेसा थायो। बे हाग्रा गेजेर गेजेर जि लुवार दङ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। आसा खालामो जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होयो। बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। स' बाय बाय लोगोफोर।